बे national journalist social activist गोरोन्थाव बाथ्राया जाहैबाय मा बिथाङा बड'फानि बर'फोरा 2022 आव बिटिसि काउन्सिला 21टा बर'फोरनि आइटेमखौ जिआइ टेग नांगौ होननानै दाबि खालामदों। दा जिआइ टेगआ 21टा आइटेमनि गेजेराव 13टाया जाबाय दख'ना गामसा जोमग्रा सेरजा खाम सिफुं जथा खेराइ दाफिनि गासिबो जाग्रा मुवाफोरबो दं। दा 13टाखौ दा जिआइ टेग होनाय जाबाय आरो लोगोसेयैनो 8टा दंबावो 8टायाव आर'नाइ दं बेबो सेकेन्ड पेजआव जागोन। बिनि थाखाय आङो बिटिसि काउन्सिलखौ साबायखर होयो आरो जिआइ रेजिस्ट्रेसनखौबो आं साबायखर होयो। बे जोबोद गिदिर देरहानाय आरो जोंनि समाव दिनै प्रमद बर'नि दैदेननाय काउन्सिला बेखौ जाफुंसार खालामहोनो हाबाय 2022 निफ्राय 2024 नि गेजेराव। ओंखायनो दिनैनि दिना जोबोद गोजोनथाव बड'फानि जोनोम सान फरायसा सान आरो जोंनि बर'निनो गासै 13 आइटेमा जिआइ रेजिस्ट्रेसन मोनबाय आरो 9 आइटेमा गोख्रैनो मोननो थांगासिनो दं आर'नाइयाबो मोननो थांगासिनो दं। आरो बावैनो जोङो बागुरुम्बाखौ माने गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्डआव थिसननोबो थांगासिनो दङ। बे इलेक्सननि उनावहायनो जोंनि क'क्राझार जायगाखौ बाहाय लाबोनायनि आङो बेबस्था लागोन आरो बेजों बे थुनलाइफोरखौ समायना खालामनो आरो बयनिबो नोजोर बोनो हानाय बायदि खालामनो थाखाय जों नाजागोन। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो मुं थिसनहैदो।